हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय। दिनै नभेम्बर दाननि 10थि खालार। नोंथांमोना मिथिगौ मोनफ्रोम दाननि 10 खालार खालि हाबो अरुणोदय आसुनि रां। स' बिदिब्ला बे रां हाबनाय हाबैखौ नोंथांमोना माबोरै नुगोन जे नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबदोंना हाबाखै। थारैनो जुदि बेंक एकाउन्टआव लिंक खालामनाय मबाइल नाम्बाराव मेसेज फैब्ला नङा होमबा, नङाब्ला बेंकआव थांनानै पासबुक आपडेट खालामनानै। नाथाय रथ' नोंथांमोना बेनि थाखाय जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया, मानोना आसाम सरकारा नोंथांमोननि अरुणोदय आसुनि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै नायनो थाखाय मोनसे पर्टेल बानायनानै होदों। आरो बे पर्टेलनि गेजेरजों नोंथांनि एबा सोरनिबा मबाइलखौ दसे लाथ'नानै बेबायदि नायनानै लानो हागोन। स' आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादो। बे रां हाबनाय हाबैखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि जायखिजाया मोनसे ब्राउजाराव नोंथांमोना सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय टाइप खालामनानै होदो चेक अरुणोदय बेनिफिसियारि लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होनांगोन। खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि इन्टारफेस खेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय मोननै अप्शन नुनो मोनदों। बेवहाय नैथि नाम्बाराव दङ अरुणोदय एप्लिकेसन डिस्ट्रिक्ट वाइज स्टेटास। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन अरुणोदय आसुनियाव थानाय गासै आसामनि जिल्लाफोरा बेबायदि ओंखारनानै फैगोन। दानिया नोंथाङा बबे जिल्लानि बेखौ गावबागाव जिल्लाखौ बेबायदि बासिनानै लादो। स' बेवहाय नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय आं जायखिजाया मोनसे जिल्लाखौ बेवहाय बासिनानै लाबाय। स' बेबायदि जिल्लायाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांनि जिल्लायाव थानाय गासै बेनिफिसियारि बिथांमोननि नाम लिस्टआ बेबायदि ओंखारनानै फैगोन। स' नोंथांमोना नोंथांमोननि नाम लिस्टखौ बिनिफ्राय नागिरनानै दिहुननानै लानांगोन। स' बेवहाय गासै 3481 दा बेवहाय लिस्ट दङ। नोंथांमोना बेनिफ्राय बेखौ बासिनानै लानो नांगोन। स' बेवहाय नोंथांमोना नोंथांनि नामखौ जुदि डाइरेक्टयै नागिरनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नोंथांनि नामखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। अब्ला नोंथांनि जि नाम बियो दङब्ला ओंखारनानै फैगोन। दानिया बेबायदि नागिरनानै लानायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि सिरियाल नाम्बार दङ। बेबायदिनो बेनिफ्राय बेनिफिसियारि नाम्बार दङ। बेनिफ्राय नोंथांनि नाम आरो नोंथाङा बबे समस्तिनि LAC ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय IBC आरो गासै बेंक डिटेल्सआ नोंथांनि बेबायदि ओंखारनानै फैगोन। दानिया बेनिनो नोंथांमोना मा खालामनांगोन, बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफिसियारि नाम्बार। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गासैयावबो दङ। बेनिनो ORUDM बेबायदि लिरनाय थागोन। बेनिनो गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों मन्थ्सनि नाम्बार नोंथांमोना बेवहाय लिरनानै थानाय नुनो मोनदों। नोंथांमोना बे गाहायनि मन्थ्सनि नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। गाहायाव जिथु नाम्बार दङ, गाहायाव जिथु अनजिमा दङ, बेखौल' नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। स' बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोना बिथिंजाय ओंखारबोदो। बे पेजनिफ्राय नोंथांमोना ओंखारबोफिननांगोन। बेनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गिबियावनो दङ अरुणोदय बेनिफिसियारि सामारि। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि इन्टारफेस खेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय गिबियाव नोंथांमोना नोंथांमोननि जिल्लाखौ नोंथांमोननि गावबागाव जिल्लाखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाफिनदो। स' आं बेवहाय धेमाजिखौ लादोंमोन, धेमाजिखौ सेलेक्ट खालामनानै होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जे मन्थ्सनि नाम्बारखौ लादोंमोन नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होदो। मोननैखौबो बेबायदि नोंथांमोना गावबागाव बासिनानै थामहिनबा सेलेक्ट खालामनानै बेवहाय एन्टार खालामनानै होदो। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों सार्च दङ, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नोंथांमोननि जे डिटेल्स बेफोर गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथांनि बेनिफिसियारि नाम्बाराबो ओंखारनानै फैगोन। नोंथाङा माब्ला जमा होदोंमोन, माब्ला साबमिट होदोंमोन, नोंथांनि नाम, नोंथांनि IBC क'ड, नोंथांनि LAC थामहिनबा समस्ति बेफोर गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन। बेनि उनाव दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोंथांनि गासै डिटेल्स रां हाबनायनि डिटेल्सआ बेबायदि ओंखारनानै फैगोन। स' बेवहाय नायदो नोंथाङा बबे दाननि रांखौ मोनगासिनो दङ, रेफारेन्स नाम्बारा बेसेबां, ट्रेनजेक्सन आइडिया बेसेबां, माब्ला डेटआव हाबदोंमोन, बेसेबां कालाराव हाबदोंमोन। बेनिफ्राय नोंथांनि स्टेटास बेवहाय नोंथांनि राङा मोनदोंना मोनाखै नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन गोथां रंजों नोंथांमोना बेवहाय क्रेडिटेड जानाय नुनो मोनदों। स' दानिया फैदो बेवहाय जिथु नभेम्बर दान थामहिनबा बे दाननि नभेम्बर दानखौ नोंथांमोना बेवहाय नागिरदो। बिनिनो नोंथांमोना नुनो मोनदों 11 नाम्बाराव दङ नभेम्बर 2021। दानिया नोंथांमोना बेवहाय नायदो नोंथांनि जि रां बे राङा बेवहाय पेन्डिं जानानै थानाय नोंथांमोना नोजोराव गोग्लैदों। स' बेवहाय दिनैनि गेजेरावनो बे राङा हाबगोन। जेब्ला नोंथांमोना बे राङा हाबगोन अब्ला नोंथांमोना बे पेन्डिंनि जायगायाव गोथां रंजों बेबायदि क्रेडिटेड जानाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। स' नोंथांमोना बेनि थाखाय दिनैनि सानखौ नोंथांमोना बेबायदि अरुणोदय आसुनियाव जुदि नोंथाङाबो बेबायदि नाम लिस्ट दङब्ला थामहिनबा अरुणोदय आसुनि रां मोनोब्ला नोंथांमोना बेबायदि मबाइलजोंनो खनसे चेक खालामनानै लानो हागोन। अब्ला नोंथांमोना बेंकआव थांलायनांगौनि गोनांथि जानाय नङा। नोंथांमोना बेबायदि गोरलैयैनो मबाइलजों चेक खालामनानै लादो।